सिखोला नों बर' सिखोला गोसोनि बिलोआव बारनाय नों बारसेल' बिबारा। हेलो एवरीवन, गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'थ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल निउ इयारनि मोनसे स्पेशल मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां निउ इयारनि मोनसे स्पेशल आपकामिं मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों सरलपारा। ओमफ्राय लोगोफोर बे सरलपारा मुंनि आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअ मेथाइखौ रोजाबदों बर'नि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जाखांफु जे नार्जारी बिथां। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। बे बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि आरो बिथाङा सासे फावखुंगुरबो। बिथाङानो जे नार्जारी बिथाङानो फावखौ खालामगोन आरो बिथांजों लोगोसे हेलि नार्जारी बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोननो हागौ लोगोफोर। नोंथांमोना बे मोनसे निउ इयारनि मोनसे सरलपारा मुंनि आपकामिं मोनसे निउ इयारनि मोनसे मिउजिक भिडिअखौ जोबोरैनो नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदों माब्ला रिलिज खालामगोन आरो माब्ला नुनो मोनगोन होननानै। लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां निउ इयारनि मोनसे सरलपारा मुंनि आपकामिं मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो। थाबैनो बिथांमोना रिलिजखौ खालामनानै होगोन। नोंथांमोना बयबो एसे नेनानै थाथ'दो।